लामाया लामाफ्रा बिदि जायो मोनसे हेलो गाइस खुलुमबाय नैबे मनजुलि ब्रह्मनि मामायाव चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय आरोना आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरोना दामानि दै बाना जादों ओमफ्राय आं थांनो नागिरदों आंनि लोगो सासे लोगोनाव आरोना जोंनि न'नि बिदिनो 2-3 किल'मिटारसो गोजानाव फेसबुकआ बेना माबा जादोंनो बेखौनो आंजों एखे नुग्रा नङा नायफैलाय होननानै जोङो लेंहरदों आरोना आंखौहाय नायनो होननानै बेखौनो आं रोङाबाबो एसे नायनोसै आरोना ओमफ्राय बिराद मेंबाय आङो हेस फेस फिसा बानानैहाय लक्ष्मीखौबो लाबोफाबाय आङो लक्ष्मीया टिउसन दङ 3:30आव दा बायरा 3:30आव टिउसनाव थिनहरनोसै आरोना बेखौ नोगोर मेंबाय आं दिनैहाय बे उन्दैनि थाखाय जेरावखि थाङा दैदां आरो स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आदि आं थाबायलांबाय थानोसै आरो दैयानो दै जेरैबो दै ओमफ्राय मा होनो बिफां जानानैलाय फिथाइया थाखागोननायनिसो आरोना नै खान्थाल फिथाइया नै सिबाव एखे बाबाबो बुथारला आरोना बे खान्थाल बिफांनि थाखायनो जा जारला दै जेरैबो दै मामा खाथियाव दै थायोबा आंना मेगना दैयावल' थाङो आरोना अबावबा ना फावना दं नामा होननानैहाय आरोना मोनबा जेखाइ लायनानै हफैथारगौ आरोना आङो आयु एम्बुलद ना जाखोथाय एम्बुलद ना नाथाय हनै नै गाइसमोन एम्बुलद आरोना मालाय मासि मोजां बिल्डिं लुदोंलै गाइसमोन आंबो सानदोंमोन फेसबुकनि इउटुबार जानानै बिदि लुनो सानदोंमोन आंना आर्निं रेजिस्ट्रेसन जाना होबाय आरोना फेसबुकआनो बन्द' खालामना होबाय आरोना आंखौहाय मालाय नै माबायदि बिल्डिं लुदों गाइसमोन हाब आं हाखालाहाय जोंहालाय माला बिदि बिजनेसाव थानो मोनबावनो बाल हाय लायखोना आगैलायनो हाय सिलाय बाबा आयो मारै सालायदों गावखौ दादाखौलाय फै होनसै दिसा हाय नुसै ओरै ओइ नुसै नै हाय नुसै फैबा नै खिलियाव हाय गाननाय सोलों एसे गान जायनाव फैदों आं बेनो आरोना ओमफ्राय एकदम देलायबाय आरोना रिल्स लानो आं हाखालासो ओमफ्राय ओरै फारसेथिं लाइट फैगासिनो नै बेलाय फन हरजेनबाय आंनाव लोगोफ्रा नै नोंनि मबाइलखौ बानायगासिनो दं आरोना आङो फेसबुकखौ जाबाय गासिबो माबा अफ खालामनानै लाजोबनायमोन आरोना फेसबुक भिडिअखौबो फेसबुक लाइभखौबो ओमफ्राय पेआर एकाउन्टबो साबमिट खालामाखैमोन बेखौबो खालामना होबाय आरोना आङो ओमफ्राय दाख्लै मोनसे भाय'लेसनबो नांनानै दंमोन बेखौबो आं थिक खालामना होबाय आरो ओमफ्राय दा मानसिया रिल्स लानो रेडि जाबावबाय नै रिल्स लानोसै जाहैदों थांसै फिसाखौनो खालामना होबाय फिसालायाबो दा दुसुखा आरो नानि फैदो बैयाव लामायाव मोसानो ना बाव थाथ'नोसै थाथ'दों डिस्टार्ब जायो बिसोरो बावनो थाथ'दों थानो बैयाव बानायनो फैबाय आरोना गाइसमोन जोङो नै दैयाव गोलैगोन सना ओरै फै दैयाव गोलैबा औ कालारनि दै इधराव ग्रीन कालार ना हाय होनहरदो दे मा नामलाय नोंना जयराम होनदों नामा आंनि लोगोनि फिसाला आरोना बे लोगोनि फिसाला बाव दै गलांदों सना रिल बानायनो फैदों आरोना लामायाव रिल बानायनो जाहैदों ओमफ्राय आंहा फिसाफोरखौ लामायाव गारबोबाय आरो माबायाव न'आव गारबोबाय आरोना बैयावहाय फिनावनो दङ आरोना मबाइल नायगासिनो दं बेबो फंबाय ओमफ्राय गावहा जोमग्रा लायनो थांदों आरोना रिल्स बानायनो जारलासोखा मोसानो नागिरबाय आरोना नै केमेरा रेडि लाबाय ओमफ्राय मानसि फैबा लाजिलायो दे गाराय फैबा र' आं गान दामनोसै आरोना मबाइलखौ दोनथ'नोसै र'
गाइसमोन न'आव थांसै आं फैबाय नै ओरै दैजों बारस'लांसै आरोना ओमफ्राय 1 घन्टासोआव दोंनैसोल' गान बानायनो हानाय जाहैबाय आरोना जि मोसालायदों मोनसेखौनो 6 बार 7 बार गाहाम मोसायो आरोना जायानो ओमफ्राय बिदियावनो टाइम लाबाय ओमफ्राय न'आव थांसै आङो दा न'आव रावबो गैयानो नङाबा बानायबावगौमोन जोंहा न'आवहाय रावबो गैया जाहैदों रावबो थानो गैया आफाया फन हरना लेंहरबाय आरोना बाजाराव थांनो नागिरदों ओमफ्राय दा बेनो थांनो ओंखारबोबाय आरो थांसै दैजों बारसोमलांसै आं गाइसमोन दैया बेसेबांबा गोथौ नै लामाया बेनिफ्रायनो दै जोब आरोना गासिबो दै बारलांसै बेल्लाव बारलांनाय दस गोथौखा आरोना बा गारियानो लोमलायलायबायहाय नै गारियाबो दै बानाजों होलांबाय आरोना ओमफ्राय नै बिसि गोथौ जादों नै हान्थु मोनलायलायनोसै आरोना लामायाखि बिदि जायो मानसिनि लामाया हान्थु मोनहांहां न'सिमखा आरोना ओरै बारबोबाय आं ओरै बारलांबाय थागोन